जों होजोबखाबाय आरो अलरेडि दा माने गावसोरसो मबेयाव मा जानानै दं माने सारमोना जोंनो एन्सारखौ होयोब्ला मोजां जागौ आरो सिलिन्डार करायছে সরকারে সরকারে আমার পয়সা দিব বলে ফার্স্টে 50,000 जोंथ' थांबाय थादों खनथाम खनब्रै ओमफ्राय दाना आंनि दायथ' गैया दा आंनि दायथ'खौ गोजौआव फाथायजोब्बाय गोजौआव मा खालामदों खालामाखै आंबो मिथिया फेरेंगा सारनि बुंनाय बायदिब्ला माने मास मोनसे मोननैनि गेजेरावनो होनायनिमोन आरो दा जोंनि बे बुंनांगौआ बेनो आरो माने जों 2020 नि अक्ट'बरनि 2 तारिखआव जों बेंटलाव थानाय फरेस्ट केम्पआव सारेन्डार जाहैदोंमोन आरो सिखारि ओमफ्राय दा जोंखौ जोंनि गोसोजों जों थाङाखैमोन माने बिजनियाव थानाय सारेन्डारफ्रा जोंखौ माने बुजायफैनानै लानानै थांदोंमोन आरो ओमफ्राय बिसोरनि बुंनाय बायदि जोंबो थांनाय जादों माने फोथायनानै थांनाय जादों ओमफ्राय थांनानै जोंखौ बेवहाय जोंनि बुस्थुखौ जमा होनानै ओमफ्राय फेरेंगा सारा फैनानै बुंदोंमोन आरो माने नोंसिनि माबाखौ होनांगौखौ जों होगोन 50,000 बे नगद फ्रि होनाय जागोन ओमफ्राय मा IBS नि मोनसे स्किम 1,20,000 होगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय दा फेरेंगा सारनि बुंनाय बायदिब्ला माने मास मोनसे मोननैनि गेजेरावनो होनायनिमोन आरो माने इदि स्टिलाव बुंदोंमोन माने मोनगोन ओमफ्राय दिनैसिमावहाय बोसोरथामनि बारा जाबाय मा दासिमबो जोंनो रिजाल्टखौ हरनाखै आरो माने जों थांदोंमोन थांनायालाय खेबथाम खेबब्रै थांनानै माने ओमफ्राय आंनि दायथ'खौ लानोना जों थांनानै माबा लादोंमोन आरो सोंदोंमोन ओमफ्राय सोंनायावहाय रायलायनायालाय फंफा फंनै रायलायनानै बुंदोंमोन जे माने जागासिनो दंबो होनदोंमोन आरो ओमफ्राय सिगां जोंनि पिएजोंबो खबर लादोंमोन ओमफ्राय पिएआ बुंदोंमोन नोंसिनि प्रसेसा सोलिगासिनो दं ओमफ्राय जों थाङो जेबो रिजाल्टखौ मोनाखै आरो माने मोनसेबो प्रसेसानो जोंनियाव बिसोर खिथाहरनाखै माने जागासिनो दंल' होनो ओमफ्राय उनाव फेरेंगा सारनाव थांबाय एप्लिकेसनबो हैबाय ओमफ्राय बुंदोंमोन माने दा जोंनि दायथ' मावनांगौआ जोबथ'बाय आसाम सरकारा नोंसिनि माबाखौ मावनानै हरगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय बिदि होननायाव जोङो गोबाव सम नेबाय ओमफ्राय दिनैसिमावबो माने जायाखै आरो जोंनो जेबो रिजाल्ट होनो हायाखै ओमफ्राय सारमोना दा जोंनो गावसोर मा साननानै दं बा मा गोजौआव मा जानानै दं जोंथ' जेबो मिथिया दा सारमोना जोंनो गावसिनि फिननाय मा एन्सारखौ जोंनो होयोबा मोजां जागौ आरो माने जोंबो गोबां बयबो रावबो गोनां गैया माने गासैबो गरिब गोजायानो फ्राय माने हाजिरा खामला मावनानै जाग्राफोर गोजा ओमफ्राय बयबो आसा खालामदोंमोन जे जों माबा मोनसे इदि मोनोबा बयबो जों इदि मावनानै जागोन इदि सोरबा बिजनेस मावनानै जागोन बा सोरबा इदि माबा मोनसे दखान होनानै जागोन बे खोथाखौ बुंदोंमोन आरो ओमफ्राय आसा खालामै दिनैसिमाव जेबो रिजाल्ट गैयैयाव मोननो हायाखै आरो जोंथ' इदि मोनाखै माने जोंनिया इदि जादों आरो पुलिस भेरिफिकेसन माने खननै जाबाय दिनैसिमावहाय खननै जानानै जेबो इनिफ्राय माबा प्रुफ फैयाखै आरो ओमफ्राय जोंनि डकुमेन्टसफोरखौ इसोर एकाउन्ट बायदिसिना गासैखौबो जों होजोबखाबाय आरो अलरेडि दा माने गावसोरसो मबेयाव मा जानानै दं माने सारमोना जोंनो एन्सारखौ होयोब्ला मोजां जागौ आरो माने होनो हायो ना हाया दे जों बेखौनो खावलायगोन सारनाव माने जोंनि मोननांगौखौ सारा थाबैनो होयोब्ला जोंबो गोजोननाय मोनगौ आरो माने जों सारमोनखौ जेबो गाज्रि साननानैबो जों बे मिडियाखौ लिंहरनाय जायाखै माने जोंनि बिसोर माबाखौ प्रब्लेमखौ बुजिनायनि बा मिन्थिहैनायनि थाखायसो जों नोंसोरखौ लिंहरनानै जों बेखौ खालामनाय जादों आरो মানে সরকারে আমাক এই স্বীকারি করেছেন আমি সিলিন্ডার করাইছে সরকারে আমাক পয়সা দিব বলে ফার্স্টে 50,000 তার পাছতে 1,20,000 আরও এটা করে ঘর দিব তো নিয়ে দেয় 1 বছরের নিচে হয়েছে আমি কিবা বনমন্ত্রীর নাম কি রঞ্জিত বসন্তী তার ঘর গেছিলাম যাই কিনে 3বার গেছিলাম আমি হব কিন্তু অলপ মানে প্রবলেম হয়ে আছে কিন্তু দিব আর তোমার তো হয়েছে কি আর এনেকুৱা কৈ আমাক ঘূৰাইয়ে আছে আজিলৈকে কিমান বছৰ হ'ল এইটো ঘূৰাই থকা ঘূৰাই লাগা 1 বছৰমান হ'ল নেকি হয়তো বেছি হৈ আছে চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ মানে আমি তো কি কৰি খাম এতিয়া আৰু আগতো স্বীকাৰ কৰিয়ে খাইছোঁ এতিয়াতো কিবা কাম চাম কৰি খাই আছোঁ পইচাটো দিলে আমি কিবা কাৰবাৰ চাৰবাৰ কৰি খাব পাৰিলোঁ হয় এইটোৱেই আবদাৰ जों सारेन्डार जानायाथ' बोसोरथामानो जाहैबाय जाहैनाया ओमफ्राय जों दासिम खनथाम खनब्रै थांदोंमोन फेरेंगा सारनाव बिदिनो फेरेंगा सारा जागोनल' होनो
ओमफ्राय उनाव लास्टआव थांबाय जोङो आंनि दायथ'आव गैला गोजौआवसो आं फाथायजोब्बाय होनबाय जोंथ' थांबाय थादों खनथाम खनब्रै ओमफ्राय दाना आंनि दायथ' गैया दा आंनि दायथ'खौ गोजौआव फाथायजोब्बाय गोजौआव मा खालामदों खालामाखै आंबो मिथिया होनबाय ओमफ्राय दाथ' जोङो बिराद लामा नायै थाबाय ओमफ्राय दाथ' जों गरिब गुन्द्रासो नालाय बांसिन मानसियानो माहाजोनाथ' बिदि मावना जाखाया गरिब गुन्द्रासो मावनानै जायो ओमफ्राय दा बेखौ जों दासिमबो नेना दङ अननानै सारमोना एसे अननानै थाब खालामना हरबा जागौ जोंनो आरो जोंनि बिटिसिनि जोंनि प्रमद बर' सार बेबो एसे जोंनि माबाखौ सर्टखौ एसे माबा खालामना हरबा हामगौ थाबनो नाथाय जों दासिमावबो नेनानै दङ जों जेरैबो ओरैबो थांनो हाया मावनो हाया जागासिनो दङ जों खुनुरोखोम दा हाजिरा मुजिरासो मावनानै जादों आरो जों बेबायदि थाखाखौ मोनबा गरिब गुन्द्रायाबो एसे माबायो होना खामानि होयोना दा बेफोरो जों सारमोना एसे अननानै थाब होयोब्ला हामगौ मालाबा नोंसोरो प्रमद बर'खौ लोगो लाहैफेरदोंमोन नामा जों लाहैनाय जायाखै थांनो होनदोंमोन खिन्थु थांनाय जायाखै खिन्थु बहुत मानसिया होनदोंमोन होननाया बेखौ एसे सारखौ लोगो लाहैदो नोंसोरो रायलायहैयो नङाबा खामानिया जानाय नङा नङाबा मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ बहुत मानसियानो बुंदों ओमफ्राय बे खार'नै जोङो दा निउस लाइभ लिंहरनानै अफिसारमोनखौ लिंहरनानै जोङो माबानाय निउस लाइभआव होनाय जाबाय आरो